जुमदुवार ब्लक कमिटि युथ बीपीएफ नि गाहाय नेहाथारि खासियाबारि प्राइमारि युथ बीपीएफ नि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां नरजित बसुमतारी लोगोसेयाव बड'लेण्ड स्टुडेन्ट्स इउनियन नि अरायथा आफादगिरि बिथां जकिनाथ मुसाहारिया युथ बीपीएफ आरो बड'लेण्ड स्टुडेन्ट्स इउनियन नि खामानि मावनो नागारै यूपीपीएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरजों सिंनि सम्पर्क लाखोमानानै यूपीपीएल नि दैदेनगिरिफोरजों सोद्रोमाफोरजों गामि गामि नखर नखर थांनानै यूपीपीएल दोलोनि खामानि मावहैनाय यूपीपीएल नि बिजाथिनो भट होनो खावलायहैनाय बेखौ जोङो मोनसे सुलुंनिफ्राय रोखा खौरांखौ जों मोननाय जादों। बेनिखायनो दिनै जोङो खासियाबारि प्राइमारि कमिटि युथ बीपीएफ आरो बड'लेण्ड स्टुडेन्ट्स इउनियन नि जथाय एग्जिक्यूटिव मावफुं मेलनि गेजेरजों जोङो मोनसे थि थांखि नाजावनाय जाबाय। बिथां सानैया आफादनि नेमखान्थिखौ सिफायनायनि थाखाय जोङो बिथां सानैखौ 3 दाननि थाखाय आफादनिफ्राय जोङो सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो बे रादाबखौ बे मेसेजखौ नैबे भिडिअनि गेजेरजों बीपीएफ खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम जोङो फोसावहरनाय जाबाय। गोजोन्थों।